खना नाङालै दाखौ नांलालै सेल्फी लाखावजोब्बाय सेल्फील' लाखावजोब्बाय नै आदाजों बहा थाङो मानसियालाय मेंबायलै आदाजों लोगो मोनलायबाय नै होबाय एसे दे औ आगै दे मोजां ना मोजाङै दं गोदाननि बेरायलाबायदों गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आदानि औ दे बयनिसिम बावहरदो एसे औ जाबाय दे थिगैनो दंना ओंखारफिनबायलै जा मेंबाय ओंखारफिनबाय लास बेनो ओंखारगासिनो दं नै जोङो लासै लासैनो नै मिजिं बाहाय नै ओंखारगासिनो बिथाङाबो ब्लग बानायगासिनो नायलांबाय थादो ओंखारनायखौबो लासैनो लासै फारि फारि देखायलांगासिनो दङ एकदम हाग्रा सिं सिंजोंसो ओंखारसै एबार खोथा गैला खना खनला बुरियालै बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां गोग्गो देहा लानानै सोरखिलांनो हायो बयनिबो न'खरा जाहाथे गोजोनै गोजोन सोलिलांनो हायो बेनि थाखाय आफा इसोरनिसिम आर'ज खालामनाय थाबाय बयनिसिमबो नायलांबाय थादो ओंखारनो